गोबां साननि उनाव भिडिअ लाबोदों फरायसाफोरजों रायज्लायनो होननानै माने पार्टिकुलारलि जायफोरा कम्पिटिटिभ एग्जाम होफ्लेबाय थायो बिथांमोनखौ टारगेट खालामनानै नैबे सुंद' भिडिअखौ बानायनो नागिरदों। गोबां सान भिडिअ बानायाखैमोन, बानायदों, नाथाय किसुमान एजुकेशनेल कन्टेन्ट मोखां नुजायाखैमोन, सोरजिनै नुजादों। दारि खावलाब्ला मेम सम माखां लानानैबाबो दिनै नोंथांमोननि सेराव भिडिअ नुजादों आरो फंनैसो बुंनो नागिरदों। आरो स्पेशली नैबे भिडिअआ जायफोरा कम्पिटिटिभ आनजाद लिरबाय थायो बा फैबाय थानाय माने आनजादफ्राव लिरगोन, दा नै रिसेन्टलि एसआइनि नटिफिकेसन ओंखारदों, एप्लाइ खालामनांगौ आरो साननैसो थानानै बुंनाय बायदिब्ला थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनिबो नटिफिकेसन ओंखारगोन। जों गोबां मानसिफ्रानो साख्रि मोननो लुगैयो, बिराद सिमां सुजुयो जोंबो हास्थायो गथ'फ्रा, जोंनि बिफंफ्रा फंबायफ्रा साख्रि मोन्थों आरो जोंनि फंबायफ्रा आरो बिदाफ्राबो साख्रि मोनजानायखौ लुगैयो, मोननोबो लुगैयो, हांखुर पागला साख्रिनि। नाथाय जोङो जिबायदि साख्रि मोननो पागला, साख्रि मोननो थाखाय जोङो जायफोर खामानिखौ मावनांगौ बै खामानिफोरनि थाखाय जों मानो पागला जाया? जोङो एक नम्बर बाथ्राया जाबाय नोङो साख्रि मोननो थाखाय नोङो जुदि पागलाबा बै साख्रिखौ मोननो थाखाय नोङो जायफोर खामानिखौ मावनांगौ बै खामानिफोरनि थाखायसो नोङो पागला जानांगोन। नों ओरैनो साख्रि मोननो लुगैगोन, मबाइलाव घन्टा घन्टा थागोन, नोङो चाटिं खालामगोन, आइ लाभ इउ, आइ मिस इउ, एक सेकेन्डबो नों मबाइलखौ दोना फरायनाय समाव, आधा घन्टा नों मोजां गोसो होथाबना फराया आरो फरायनायल'सो मेटारब्रा। ब्रेनाथ' बयनाबो दोङो, नोंनियावबो ब्रेन दोङो, सबनिबो ब्रेन दोङो, गासैनिबो ब्रेन थायो। नाथाय ब्रेनखौनो जोङो एक घन्टा मोजां बाहायाब्ला, 2-3 घन्टा जोंनि बे पावारफुल ब्रेनखौ नोङो जुदि मोजां खामानियाव बाहायाब्ला नोङो माबायदि मोनसे खामानियाव साक्सेस जानांगौ? खिन्थु आं गेरान्टि आरो बोलो होस्थाबना बुंदों आङो, नों जुदि नोंनि पावारफुल ब्रेनखौ, आं बुंदों नोंनि पावारफुल ब्रेनखौ नोङो मोनसे खामानियाव नोङो गोसो होथाबनानै नोङो 5-6 घन्टानिफ्राय 8-10 घन्टा नोङो सानफ्रोमबो हो। माने कम्पिटिटिभ एग्जाम लिरग्राफोरा फराय, 5-6 घन्टानिफ्राय 8-9-10 घन्टा नोङो रेगुलार फराय, नोङो सिलेबास एकदम स्ट्रिक्ट फल' खालामना नोङो फराय। आं गेरान्टि होनना बुंदों, नों जुदि गाबोनो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआनो जा, एसआइआनो जा, जायखिजाया साख्रिनि नों एग्जाम लिर, पास जायाबा आंखौ बुं, कमेन्ट हर नैबे भिडिअआव, नै गामब्रा एलके नों बुंनाया माथो आं पास जादिया होनना कमेन्ट लिरहर आंखौ। खिन्थु आं गेरान्टि होननानै बुङो, आं 100% होनानै माने कनफिडेन्स होनानै बुंदों, नोंथांमोना पास जागोन। थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआथ' मामुलि एग्जाम, नोंथाङा ओरैनो पास खालामनो हायो। नोंथांनि ब्रेननि पावारा बे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड आनजादखौ लिरनानै पास खालामनायनिख्रुइ 100 गुन पावारफुल। आं बुंदों नोंथांनि ब्रेना बै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड आरो एसआइआव पास खालामनायाव जेसेबां गोहो नांगौ बेनिख्रुइ नोंथांनि ब्रेननि पावारा 100 गुन बारा, 100 गुन बारा। आं बुंदों खिन्थु नोंथाङा बे ब्रेननि पावारखौ बाहायनो नांगोन। बाहायनाय माने मा? सिम्पल, सिलेबास वाइजआव थख' थख' फराय, प्रेक्टिस खालाम, घन्टा घन्टा प्रेक्टिस खालामनांगौब्रा। नोङो सानखान्थिखौ 1 घन्टा प्रेक्टिस खालामबानो जानोसैबा जायाब्रा, जाया। घन्टा घन्टा प्रेक्टिस खालाम, नोङो सानसेयाव नोङो 10टा 20टा 30टा मेथ्स नोङो मेथामेटिक्स नोङो प्रेक्टिस खालाम, सलुसन खालाम, मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे, 10 घन्टा 5 घन्टा लालांथों फराय। नोङो मा फरायाबा मा खालामदों? नों गथ' मानसिया, सेंग्रा मानसिया, ना नोङो हिनजाव हामदों, ना नोङो गथ' हामदों, ना नोङो बिमा बिफाखौनो नोङो जाहोनांगौ, संहोनांगौ मावना दांनानै? नाथिं। नों जास्ट फरायनांगौ, नलेज एक्वायार खालामनांगौ, बुजिनांगौ, कनसेप्ट मोननांगौ, आनजाद लिरनांगौ, एग्जाम पास खालामनांगौ, साख्रि मावनांगौ, बास दरमा लानांगौ, एभ्रि मान्थ बिमा बिफानो फैसा होनांगौ, सान्ति लाखिनांगौ, नोंथाङाबो सान्ति थानांगौ, बाइक रयेल एनफिल्ड गिदिर गिदिर न' कार बायनानै आरामसे एसिसिआव थानांगौ। बास मा आरो? ब्रेनाथ' दोङो ना? ब्रेना दोङोब्रा नों बाहाय, जों बयबो बाहाय। आं बयखौ बुंदों, जोंनि फंबाय, बिनानाव, बिब', बिदा जायफ्रा कम्पिटिटिभ एग्जाम लिरो आरो लिरनो मायदों, देग्लायथ' पस्ट ओंखारनो एसआइ ओंखारबायनोखा, साननैसो थानानै एडिआरनि ओंखारगोन, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामनि ओंखारगोन। डेफिनेटलि पास खालामखानांगोन आरो पास खालामखानो हायो। रेगुलार 5-10 घन्टा फरायखानांगोन, रावबो हाखाया पास फरायाबा। रावबो पृथिबीआव ओरैबायदि मानसि गैया बे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ पास खालामनो हायै।
नाथाय जिमान पावारफुल ब्रेन टेलेन्टेड मानसियाबो बे थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि आनजादखौ पास खालामनो हानाय नङा जेब्ला बियो प्रेक्टिस खालामा जेब्ला बियो बिनि थाखाय सम होआ जेब्ला बियो 5 घन्टा 6-7 घन्टा 8 घन्टा 10 घन्टा फराया रावबो थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि आनजाद नङा जायखिजाया खामानिखौनो मावनानै साक्सेस खालामनो हानाय नङा बियो किन्तु साफ्रोमबो मानसिया थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडल' नङा अफिसार लेभेलनि जायखिजाया साख्रिखौनो नोङो आनजाद लिरनानै पास खालामनो हागोन जुदिहाय नोङो टाइमखौ एक्जेक्टलि नोङो प्रपारलि बाहायगोन नोङो जेब्ला सानफ्रोमबो 5-10 घन्टा नोङो फरायगोन 11-15 घन्टा नोङो फरायनांगोन फरायनायाव मा थाङो आजादि जनानै फरायबाय था टेबोलाव जिरायनानै सान्ति फरायनायाथ' मोजां खामानि हाइस्ट इजि खामानि दोङोबा फरायनाय सानफ्रोमबो फराय लिर प्रेक्टिस खालाम बार प्रेक्टिस खालाम बागरनो हो दिनै माबा मोनसे सोलोंबाय गाबोननो बागरगोन अके लेट इट फरगेट बेखौ बागरनो हो नो मेटार रिभिजन खालाम सप्तासेनि उनाव रिभिजन खालामबा आरो गोसो फैलायगोन आरो बागरलायगोन अके बागरनो हो नेक्स्ट सप्तानि रिभिजन खालामलाय एन्ड दिस इज द वे हाउ इउ हेभ टु रिड बेबायदि फरायनांगोन आरो पास जायाबा आंखौ बुं ओइ एलके खावला नों दखान बुंदोंमोनलै खोब देरला ओरै फरायबा पास जागोन होननानै जादिया माथो होननानै बुंनो हागोनबा दिनैनिफ्राय आं बुंनाय बायदि खालामनानै नाय ओमफ्राय आंनि सिङाव कमेन्ट लिरहर नै भिडिअनि सिङाव अके बाय बाय सि इउ नेक्स्ट